थाइखाजरानि बे राइन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिथु जोंहा गाबोन मोनसे 13 बोसोर बैसोनि गाहायनि हौवासाफोरनि बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे फाइनाल मेच दङ। बिनि सिगां दिनै बेवहाय आइजोफोरनि मोननै हानजा चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव मोनसे आरो क'क्राझारनिफ्राय आभालेन्स क्लाब होननाय मोनसे हानजा, बे गासै मोननै हानजाया दिनै बेयाव एक्जिबिशन बा दिन्थिफुंनाय मोनसे मेच गेलेदों। आरो बेजों लोगोसे जों गाबोननि जानो गोनां जि फाइनाल मेचआव बाहागो लागोन उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेननाय हानजा आरो चिरां जिल्ला एबसुनि दैदेननाय हानजा। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो बे दिन्थिफुंनाय मोनसे आइजोफोरनि जे गेलेनाय बेजों जोङो बेखौ बरायदों। आरो लोगोसेयै बेयाव नायनो फैनाय आरो फुटबलखौ मोजां मोनग्रा गासै जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायो जे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे 13 बोसोर बैसोनि गाबोन फाइनाल जागोन, बिनि थाखाय जों गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टजों इन्टार डिस्ट्रिक्ट मोनब्रै जनावहाय जोङो बाटासपुर जन, आरोबाव ओरैहाय कामरुपनि जन, आरो फारसेथिंजाय गलाघाट आरो धेमाजियावहाय जानानै दिनैहाय बेवहाय फोजोबनायनि उनाव बियो बेवहाय दिनै गाबोन फाइनाल गेलेजासिगोन। दा बिनिखायनो बयखौबो मदद होनो थाखाय जों लैहोर लैहोर नायनो फैनांगौ जों खावलायदों। आरो बेजों जोङो इयुन जोलै एबा जोंनि आथिखालनि 13 बोसोर बैसोनि गेलेग्रा बिथांमोन फंबायमोनखौ लानानै इयुनाव आरोबाव बिथांमोना जिहेतु स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल आरो जि आसाम फुटबल एसोसिएशन आरो इन्डियान फुटबल फेडारेशनजों बानजायजानाय गोबां बिथांमोना लिग मेचेसआव गेलेनो थाखाय साखाफारा जानांगौनि थाखाय बे जोंनि मोनसे थुलुंगानाय। आरो बिथांमोनखौ गोजौआव जिहेतु गेलेनायाव जायगा लालांनो थाखाय बे मोनसे जोंनि साखाफारा जानाय। आरो बियो जोंना नैथि खेब देग्लाय जादों आरो बियो फैबाय थानाय समावबो जालांबाय थागोन। दा बिनिखायनो जोङो गासै बर' लाइमोनजों लोगोसे गुबुन गुबुन जाहाथे जोंनि हारि माहारि आरो आइजोफोरनि गेलेनाय बेखौबो जों 13 बोसोर बैसोआव लांनो थाखाय जों साखाफारा जादों। मानोना दिनै नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बे उन्दै समनिफ्राय बिथांमोननि जे गोसो थानाय बेखौ जोङो वेलकाम खालामो। फारसेथिं गेलेनायजों गोबां माने जिउ राहा लामा दानायनि माखासे राहा मोनो। जेरै जोंहा दा आथिखालाव नेशनेल लेभेलनि प्लेयारावहाय दिनै अपर्ना नार्जारी बिथांमोनहा आइजो गेलेगिरि हिसाबै, आरो दिनै ISL गुबुन गुबुन जोंना लिग मेचेसआवहाय दिनैहाय माने ISPL आरो बेबायदि गुबुन गुबुन खेलायाव गेलेनाय जेरै दुर्गा बर', हलिचरन नार्जारी आरो बायदि जोंनि आथिखालाव आसामनि जे सेनियर टिमावबो गोबां बर' लाइमोनजों लोगोसे जोङो देरहासार जानो हानायनि मोनसे थासारि फैदों। दा बियो जोबोद थुलुंगाथाव। आरो जोंनि आथिखालनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन माखासे समाजनि गुबुंले थासारिनिफ्राय रैखा खालामनो आरो बिथांमोनखौ बासायनो थाखाय जोङो बे ड्राग्स, जौ जुवानिफ्राय गोजानाव दोननानै बिथांमोनखौ गेलेनाय फोथाराव मुखुब खालामनो हायोबा बे जोंनि थाखाय सुबुं धोन आरो मानसिखौ सासे साखाफारा जानो थाखाय राफोद देहा खालामनो थाखायबो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां। आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङै गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बे गेरेमसा हारि माहारि दानांगौनि थाखाय बे बिथांखिखौ जों अरायसम लांगोन। खालि फुटबलखौल' एसे दायथ' लाबाय थानाय बायदि मोनो, नाथाय दस्रा खेलाफोरखौ लानाय जायाखै। बेनिखायनो नोंथाङा दिनै मुंदांखायै मिथिजायो फुटबला बर'फोरनि गेजेराव, नाथाय गुबुन गुबुन गेलेनाय बिथिङावबो जोङो नुयो। एथलेटिक्सआवबो गोबां जोंनि दावगाफुनाय बर' लाइमोनफ्रा गेलेनानै आवगालांगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो भलिबल होयो, एथलेटिक्स होयो, माराथन होयो, आरो गुबुन गुबुन जोंनियावहाय दिनै गुबुन गुबुन गेलेनायखौबो जोङो लासै जेरावबो जोङो मोनफ्रोमबो प्लेटफर्माव लाइब्रेरि, क्लाब, बिदिनो एबसुनि आनसलिक डिस्ट्रिक्ट कमिटि गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जायगा होनो नाजालांनांगोन। मानोना माखासे गेलेनायखौ दिनैहाय बोरला गावनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जोंनि इन्डिजिनियास खेला बिथांमोनहा बेखौ लानानैबो दिनैहाय जोङो प्रसार खालामनांगौ दङ। दा बिनिखायनो जोंबो मिजिंथियो जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन गासैबो गेलेनाय बिथिंखौ फुटबलजों लोगोसे जोङो समानै माने बिमुं होनानै जोङो बेखौ लांनो हागोन। गाबोननि जि जोंना जानो गोनां जि जोबथा एबा फाइनाल मेच जागोन आन्डार 13 बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै मोनगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि आथिखालनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा। आरोबाव बेजों लोगोसे जोंनि गासै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बेवहाय गुबुन गुबुन दैदेनगिरि जोंनिया जेरै आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गुबुन गुबुन माने लिंहरजानाय जिहेतु जोंहा दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानायनि थाखाय बिथांमोना कनसेन्ट हरबाय। मिजिंथिदों बे जोंनि गाबोननि फाइनाल मेचआ मोनसे गाजा गोमजा आरो बयबो रायजोनि बाहागो लानायजों बेयो मोनसे बिराद गिदिर मोनसे जारिमिनारि मोनसे हाबाफारि जागोन। आरो बे फाइनाल मेचआ अरायसम जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होगोन होननानै जों मिजिंथियो। बे फाइनाल मेचआ जोंना गाजा गोमजायै बावहाय फोनांजाबनानै जोङो
माखासे देंखोगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों जेरै जोंहा फुकन बर' आरो बुदां बलब बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो बेबादिनो बे लकेलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय बर'नि गरखानि आरो बेबादिनो जोङो बावहाय मोसानाय हान्जाफोरखौबो दिन्थिफुंनाय जागोन आरो बेखायनो बयखौबो जाहाथे जोङो गोजोन होनो हायो बेबायदि राहाखौ जों लानाय जादों।